हेलौ हाय दा मा मुभिनि खालामगासिनो दं जों खांख्राइनि ना औ हेलौ लोगोफोर नै दायो शुटिं सोलिगासिनो दङ खांख्राइ सर्ट मुभि जों दायो थांगासिनो दङ ना सारहैनो खांख्राइ खन'हैनो माने आंबो दङ आरोना खांख्राइ सर्ट मुभियाव आंबो माने रुल मोनदों हाबफादों लोगोफोर जों दा लांचा फारथि थांगासिनो दङ नायलांबाय था आरोना वाव लांथिया माबायाव थांनाय ज' बोले सने हा देब्रा नुवाखैना आंखौ नुवाखै दा नुबाय दे नुबाय नै खथां लादों जों नै एक्सुवेलि जोब्बाय आरोना लोगोफोर दायो गुबुन मोनसे जायगायाव शुट लाहैनोसैलाय बिसोर गोरोंखा गोदोनिफ्रायनो प्र'सो बिसोरो दंखायो ना मावसिखौ मावहरनाय आबौ केमेराथिं नायना होना नायबाय था इखौ नायबाय था कालार बानायनोसै एन्ड एक्सन जा गुरुजी जा बास इसोरखौसो नायबाय खाबादि होनो गत्ता गिदाके इसोर नायबाय था गुरुजी iya mek nala bele-bele Ikinya? Wah, Pusparas, nama? Kamera dong. Tadi ikinya? Video dah Video goso nan tadamon. Oscar jahe bonus itu gasot ahilong nih.